এমন জোড়া ফাইমানো যে আগামী 50 বছর ইয়াগুলো চিনি বসাবতির অথবা চিনি পুষ্কর যে প্রসিং জাগানো অবজে নং তঙ্গই তঙ্গ জাগাবো নিনি কাইসে প্রমাণপত্র ততং লাভ সাসে কোন কাগজ ততং যে অব নিনি ইনি সিংজা পুরো जों फुनुक माइयानगाय आ जरावो नों अ हा निनिया अ हा राज्य सरकार निसे अरनि नों कुतुलदि हिनि हिंजा पुरु बर गर थानाय आ जरावो आबरनो जों मा वानसुगो गचिन बुबाग्रा आसके कुथुगे वानसुगो जे आगामी 100 বছরনি পরে তামুংনাই তিপ্রাসারनि অবস্থা আবনো वानसुगैनो बुबाग्रा कामी कामी हाबै साबुं खायतमो जेटा चिनिबु इएम तासिं साका उसिकांगो गन्डा सरा अमरपुर हरनै आइगो थुया कइसे 2 दिन परेसे राजबारियाव सकबाय কিন্তু অমো হাইকে বুবাগ্রা जोंनो লগিরি तंमा जराव सुंबो बेबागनो थानसाके লগিरिनानि नांगौ बुबाग्रानो कारण चिनि जे पार्मानेंट जे अहा तिरि अजागा तकथु बाजार जों जुदि अ तकथु बाजारना आगिनि सिमि खाथै नारेक जागियाखै जों बर तिनि आसुगै बासावै कक सालायखामुंबा दा तिनि नायदि चिनि नकथाइनि जे कागज खलायनायनि बागै जे बुबाग्रा साहित्य गैतंमानि केंद्र सरकार बाय चुक्ति खायै अ हानि मालिक अ हानि ओरिजिनल मालिकनो जे रिनानि चाइतकमानि आबो बेलायखेनो नांकुकमानि निचे वानसुगैनो सामुं खायतंगो नायदि चिनि नुखुंगो ताबो गोबांमा पारावनो जानि जानि नगो बाइक दंगो गारि दंगो आ बाइक गारि निखे जत्तनि यागोनि किन्तु कागज दंगो निथानि अ बाइक जे निनि आबोनि प्रमाण दे दं काय जत्तनि थानि न कायसा कागज फुनुगमन अथवा कार्ड दंगो ताबो काय इका ओ जिनि रेजिस्ट्रेशन कार्ड अमनो अ बाइक नि मालिक नि अबनि प्रमाण अ बाइक आनि आबनो प्रमाण किन्तु ताबो जों जे जागाव जों कुसुं कुसुं तंगै थानाय जों थैबानि यागुलबो चिनि परिबर्ते चिनि बसाबुदै बुसुर तंगै थानाय आमनिखे चिनि थानि लाबसा कागज करे चिन्ता खायनाया इका आबनि बागैसे चिनि बुबाग्रा वानसुगै सामुं खायतंगो चिनि तिप्रासारकनो अ व्यवस्था खायख्लानो बागै आबनि परे चिनि तिप्रासारक केंद्र सरकारनि हयते रां रहोजागो जों जे अर तंग तंग नाय जोंबो जत्तनि बागैनो भारतनि संविधान कायसा जत्तनि बागैनो रां कायसा बाजेट खालायो खरसा खरसा बरकनि बाजेट बोसोरनाय रमदि केंद्र सरकारनि हयते चिनि पार यार 1000 काय नांनो राउन्ड फिगार सावनो 1000 काय आरो निसिमि रहरका अंकाय गोसारो साके जागमा एडिसियो सपाय फुरकाय आ रां 1000 सकेने पातलाय थांगो अब 50 टाका 100 टाका फाय सपायो ग बाकी खाय गोसारनि साकनिओ गजाय थामायता गाउन्डा बुबाग्रासो गोसारो कुनु साकनि ग्रिजा डाइरेक्ट केन्द्रनि हयते जोंनो एडिसियो तिप्रासारकनि रांनो तिप्रासानि यागनो डाइरेक्ट एडिसियो रहरदि आबनो हिनो डाइरेक्ट फंडिंग आबरसे बुबाग्रा नायतोमले चिनि बागै इका अमो हाय चिन्ता दारा अमो हाय वानसु मुंजु खायै चिनि बुबाग्रा सामुं खायतो मजराव जों ताबुको जुदि खासिया गाय जों खासिया जों निजिनि बायथांनि बागै सिमि वानसुगो चिनि बसाबुदै बुसुंनि बागै वानसुगिया गाय आबनि बारा अपराध ते कुनु फाना अंग्लाखिनि आं वानसुगो गाबनि बागै फायदि चिनि बसाबुदैनि भबिष्यतनो जों 1000 2000 10000 50000 बाय जों बौनि भबिष्यतनो फालै उंया जों चिनि भबिष्यतनो जों गाहाम नायथक खायनानिखाय जों दफानो मा हामजांनाय थानसामा दंनाय बुबाग्रानो जों लगिरिवै अ हानो फियक सिदिनि बुबाग्रानो तेव क्राक खाय लगिरि लायखाय अबश्य जों यक सामा माननाय